जोबोद मोजां नांदो बिराद गोसो खान्थि नांदो ना आरो न' मोनसे फायगोन बुंनानै गोसोआव लाबाय थानाय दिनै साक्सेस जाबाय बिराद गाहाम नांदो। गुड मर्निं लोगोफोर दिनै जोङो फैफिनबाय आङो सासेया दिनैसो फैदो नोंथांमोना देखायबाय थादो बहा फैदों नायलांबाय था दिनै फैदों आङो गोदान मन्दिर माबायाव बिला टेम्पोल होनना बुङो राधा कृष्ण मन्दिर आं खनसे फैखांबाय नोंथांमोना नुदोंबो जानो हानाय इउटुबाव स' दिनै आं खनसेबाव फैफिनबाय लोगोजों फुङावनो फैदो दिनै दाख्लै खनसेयाव फैदोंमोन बेलासे एक्सुवेलि ओरैनो नायनो होननासो फैदोंमोन दिनै एसे मैया फुजामोन नालाय मैया फैनो सम मोनासै ओंखायनो दिनै फैबाय आरोना एसे इसोरनि सेराव प्रार्थना खालामनो जों सानैजों फैदो बेबो नुवाखैनो फार्स्ट टाइम दा सानैजों नायलांसै खानायखौ मैया सिनदोंमोन सेलुन गोदानाव टक्राख्रा सिनना होबाय नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला आङो बेक केमेराजों दिन्थिलांबाय थानोसै ना बाव नायदो गार्डेनखौ आंबो बेबायदि न'नि लामायाव जुदि गायना लानो हायो औ माय गड वाव कितना सुंदर है यार मोनफैबाय लोगोफोरजों नायनो गार्डेना बिराद गोलाव थाबायबाय लामानिफ्राय हाबजेननायनिफ्राय वाव गार्डेनखौ नायदो बेफोरसो बिबार वाव बरिया नुदो नों माबोरै नांदो दिनै फार्स्ट फैनानै मोजां नांदो एक्साइटेड ना दे थौदो होमबालाय सिङाव लागै माबोरै नुयो नायदो वाव बेनो आरोना मेन गेट गेजेराव दं मोनसे लोगोफोर जों भितराव हाबहैनोसै नायलांबाय था नोंथांमोना गवानि बे गोदान जोंनि एरियायाव जों थानाय एरियायाव आरोना बिराद मोजां मन्दिर गोसोफोरखौ खान्थि मोनो नै कारपेट लगायना दोनदो मानसि थांलाय फैलाय खालामनो थाखाय पाकाबाव टाइल्सनिसो थेवबो बिनि सायावबो आरो माबा होदो आरो ना मा होनो इखो कारपेट रेड कारपेट नुहुरबाय बेनिफ्राय अ नायदो लोगोफोर मोजांनो नाय जा मोजां बानायदों ना बिराद गोजान दंबावो दै लोगोफोर खाथिसो नुदो बिबार बागान गोजा बेनो लोगोफोर जोंनि एरियानि माने मन्दिर गोदान आरोना राधा कृष्ण मन्दिर होनना बुङो एरिया जाबाय बिरला टेम्पोल नोंथांमोना फैबा भिजिट खालामनो हागोन गयाव जोबोद मोजां गोदान एकदम गोदान आरोना दाख्लै आं खनसे फैखांबाय बेलासि फैदोंमोन बारा फुङाव फैदों बारा मानसि गैया दा फुङावखाय जों एक्सुवेलि मैया फैनो गोनांमोन मैया फैनायनि समा जोंहा गोरोबासै मिलायासै दिनै फैबाय आरो फुङावनो जों नायदो लोगोफोर बरिया बानायदो जों दा मन्दिरखौ फारसे गिदिं नायदो आरोना इसोरनि अननायाव इसोरखौ सिबिनायनि मुङाव जा सिस्टेम बानायदो नाय बिथिं गेंग्रा गेंग्रि पुरा मार्बेलनि बैथिं लामायानो सेराव खारो हाइवे खिन्थु जोङो दा मेन रडखौ हमनो थाखाय मेन रडखौ गाखोनो थाखाय गोलाव लामा थाबायनो गोनां नङाबा बिथिं थानायबाथ' सर्टकाटमोन माबोरै नांदो फैनानै मन्दिराव जोबोद मोजां नांदो बिराद गोसो खान्थि नांदो ना आरो न' मोनसे फायगोन बुंनानै गोसोआव लाबाय थानाय दिनै साक्सेस जाबाय बिराद गाहाम नांदो गोसोआव पातला नांदो आरो पातला नांदो क्या बोला तूने आरो जिथुनिखि
सानबाय थादो बोर बिना फैदो दे बोसोराव जाहाथे जायो दे भगबाना अनथों बाखिथ' भगबाननि सायावसो मा मा खालामो थिगानो दा जोङो थांलायनोसै लोगोफोर जाथ'बाय नाइट डिउटि खालामना माबा फैनाय मानसिना जों दा उन्दुनांगौ थांनानै दा मा बुंनो आरो दा मालायफोरा नै लोगो लेवा जमा जमा फैदो जोंनियासो गैया थेवब्लाबो मा खालामनो उपाय गैया राधा कृष्ण जायखौ जोङो मिथियो बिथांमोना भगबान बिथांमोना माने एकदम माने साक्सेस कपल्स नामा राधा कृष्ण माने दा मा खालामो जों खानायखौ बेसेलार खानायखौ अनगोन ना अना भगबाना बेखौ मिथिला आरो खिन्थु आं बियाखै दै बियाखै आं बियाखै खिन्थु बियाखै ना थिगानो आंबो बियाखै आं आगोल बियोमोन दा बिदला बेफोरो बेयो लिरनो थाखाय थारमाने जि जानो गोनां जाखागोन नों बिबाबो बियो सोलायनो हाया मडिफाइ खालामो मानसिखौ सोलायनाय लामा सेरावनो एनै गारि खारबाय थादों लामायाबो नै खिन्थु जोङो लामाखौ गाखोनो थाखाय बेसेबा गोजान थाबायनांगोन जोंना बसा थाबायगासिनो थांनानै जानानै उन्दुहैलायनोसै नामा खाबा লাগে শুবা লাগে উঠি পেলাই ডিউটি যাব লাগে বহা নাইস একদম এইটো গাণ্ডা ভাজি বুলি কয় তাৰ লগতে চাটনি দিছে এইটো প্লেট 20 টকা হয় তো খাই লওঁ